जोंनि बर'नि सासे नायल' जायल' मेडाम डक्टर अन्जलि दैमारि, दानि गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि गाहाय आफादगिरि बिथांमोनजोंनो लोगोसे फैफानो हानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि बिथां सिला बसुमतारी, लोगोसे जोंजोंनो जिरायफानो हानाय नोंथांमोननि बे ओनसोलनि मानाव गेदेर आदा गावबुरा, लोगोसे जोंजों जिरायफानो हानाय बे ओनसोलनिनो मानाव गेदेर आंनि सोमोन्दोआव बिदा, बिफा, बिब' बिनानाव, बिमा सोमोन्दोनि आरो आंनि अनजाथाव आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, गिबि गिबियावनो आङो बर' उइमेन जास्टिस फरामनि जानानै नोंथांमोननो गासैनिसिमबो दिनैनि बे दुखुनि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि खाथियाव दुखु फोरमायबाय। लोगोसे नोंथांमोनखौ दिनै गोबावैब्लाबो जोङो नोंथांमोनजों लोगोसे जिरायफानानै नोंथांमोननि दुखु सुखुखौ जोङो जुदिअब्लाबो थाबै फैनांगौमोन, थेवब्लाबो दिनै गोबावजोंब्लाबो फैनानै नोंथांमोनजों सावरायलायनो मोननायखाय गोजोननाय मोनदों। दिनै दुखुनांथाव बाथ्राया जाबाय, जों बर'फ्रा थांनाय 50 बोसोरनिबो बारा जोंनि मोनथायनि थाखाय जुजिबोगासिनो दङ। दिनै जुजियै जुजियै मोनसे समाव जोङो बिएसि मोनबाय, बिटिसि मोनबाय। नै दाखालिसो 2020 सननि 27 जानुवारियाव आरोबाव मोनसे सुक्ति जालांबाय जोंहा, जायखौ सान्थिनि सुक्ति होननानै दिनै जोंनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा, सासनाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बर'लेण्डआव सान्थिया फैबाय, क'क्राझारा दिनै सान्थिनि नोगोर होननानै दिनै बिथांमोना मेलाव मिथिङाव बुंथिगासिनो दङ। नाथाय सान्थिया फैबायब्ला दिनै मानो आरो जोङो जोंनि न' हाखौ, बारि बागानखौ बासायनो थाखाय जों दिनै आरोबाव गोजान गोजाननिफ्राय, आं दिनै सनितपुर जिल्ला राङाफारानिफ्राय फुंनि 5थायाव ट्रेन गाखोनानै ओंखारबोनानै आब'मोनखौ आङो रङिया स्टेसनाव लोगो हमफैदों। आब'मोना गुवाहाटिनिफ्राय फैदों, सोरबा हनै रामफलबिलनिफ्राय फैदों, सोरबा बहाबा चिरांनिफ्राय फैनानै दिनै बासबारियाव गथायसे जाबावनो गोनां जादों। सान्थिया बेनो नामा? आंनि मथैब्लाथ' बे सान्थि जायाखै। सान्थि फैबायब्लाथ' जों दिनै न' न'आव आरामसे बिसि फिसा, गावनि फिसा फिसौजों आरामै जिरायनानै संसार जानो मोननांसिगौमोन, नङा होमबा? दिनै 150 बोसोरनिबो बारा जोंनि बर' रायजो राजा एबा बे ओनसोलनि रायजो राजाया न' बां लुनानै थानाय बे हाखौ दिनै जोंनिफ्राय सेना लांनो नागिरनायाव जों दिनै जोंनि हाखौनो जोंनो होफिन होननानै दिनै बेयाव सान्दुं गोसायाव जिरायनो गोनां जानायखौ आं हले सान्थि होननानै बुंनो हाया। दिनै बारा बारा असान्थिसो जानाय बायदि मोनबाय थादों माथो। आरो बै समाव दिनै बर'फ्रा मानो आन्दलन खालामनो गोनां जानाय? जोंनि हा हु, जोंनि मोनथायफोरखौ सेख'नानै लांनो नागिरनायखायनोथ' बर'फ्रा मोनसेनि उनाव मोनसे जोंनि भाषाखौ लानानै, रावखौ लानानै, स्क्रिप्टखौ लानानै आन्दलन खालाम खालाम, जोंनि हानि मोनथायनि थाखाय आन्दलन खालाम खालाम दिनै जोङो फिसाहैब्लाबो मोनसे गसंनानै थानो, रायजो जानो थाखाय बिटिसिखौ मोनबायमोन, नङा होमबा? दिनै बिटिसिया सिक्स सिडिउल एरिया, बिनि सोमोन्दै जोंहा आब' बिथाङा गुवारै नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायखाबाय। जोंहा बेयाव बेसेबां मोनथाय दङ, बेसेबां हालासै जोङो मोननो हायो, माबे हालासै जोङो जोंनि थाखाय खोथा बुंनो हायो, बेखौ आब'आ रोखा रोखा नोंथांमोननो मोनसे मोनसे फोरमायलांबाय। दिनै बिनि उनावबो जोंनि मानसिफ्रानो, जाय बर' फिसाफ्रा, जायफ्रा दिनै गावनि रायजोखौ एबा गावनि ओनसोलखौ खुंगासिनो दङ, जायफ्रा दिनै खुंथायाव दङ, दिनै बिसोरनो सोरखौबा गोजोन होनो थाखाय सुक्ति खालाम खालाम जोंनि हाखौनो जुदि हरफिनबाय थानो नागिरोब्ला आरोबाव बैबादि जोङो आन्दलन खालामफिननांगोन नामा? मोनसे समाव हाथियार लानानै बिएलटि ओंखारबाय, एनडिएफबि ओंखारबाय। जुजियै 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 दिनै बर'फ्रा एसे माबा मोनसे मोननायखौबो आरो जुदि लांफिनोब्ला आरोबाव बे आन्दलनानो फैफिनगोन, आरोबाव सोरबाया जोंनि बर' फिसाफ्रा हाथियार लानानै हाग्रायाव खारफिनगोन। जों बेखौ लुबैबावो नामा? रावबो लुबैलिया। दिनै आन्दलन खालाम खालाम जोंनि फिसाफ्रा बेसेबां जिउ बावलांबाय आरो जों दिनै बे हायाव थांना थानो मोननायानो बिथांमोननि जिउ बावनायनि बेसेनसो। सोरबा आम्बानि आदानिया जोंनो होफैनाय नङा, सोरबा जोंनि बै गोजौआव थानानै हारसिंनो लाबोनानै होफैनाय जिनिस नङा। बेयाव थांना थानाय गासैबो बे बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि धोरोम, बर'ल' नङा, गासैनिबो बेयाव मा दङ? अबदान दङ। दिनै बेखौ। बे जोंनि जुजिनानै मोननाय जिथु बेसेन, बेखौ जुदि सोरबा सासे सानैया गावसोरनि लाबा लाबनि थाखाय जुदि सोरजोंबा लोगो जानानै सोरखौबा खुसि खालामनो जुदि फानहरफिनोब्ला, जों बेयाव खिन्थु गोजोननाय थानाय नङा। बेनिखायनो जों गासैबो गसंनांगोन, गासैबो जोङो खौसे जानानै नांनांगोन, जाहाथे जोंनि हाखौ जों सेनानै लांनो हाया। दिनै आब'आनो एसे आगोलाव बुंबाय जे बेसेबां साख्रि होनो हागोन? साख्रिखौथ' बाद हो, दिनै बे जिथु प्रजेक्ट पावार प्लान्ट, बेयाव बिसोर गावसोरनि मानसिफोरखौ लाबोना दोनफैगोन। साख्रि मावनो फैनाय मानसिफ्रा गाबोन गावसोरनि फेमिलि लाबोगोन, बै खनाथिं हा दखरसे बायगोन, न' लुगोन, गाबोन बैथिं हा खथानै बायगोन, न' लुगोन। दिनै साहा बिलाइ खानो लाबोनाय मोनसे फोलेरा गोबां जोंनि ओनसोलाव बांलांबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन जाथिफ्रा बांलांबाय। बेबायदिनो आरो बिसोरबो गुजराति मारवारिफ्रा फैनानै जोंनि ओनसोलाव जोंनि हाखौनो जुदि सेफैजोबोब्ला, दा जों जेसेबां दङ गुबुन गुबुन जाथि धोरोम लानानै बिटिसि ओनसोलाव, जों बेखिनिखौ रुजु रुमु रायजो जानो होदो ना। गोदानहै मानो लिंहरबावनो नागिरदों जोङो? गोदानहैलाय मानो जोंनि हाखौ जोङो रानबावनो मालायजों? जिखिनि दङ जों बेखिनिया सान्थियै थागोन। सोरबा सावथाल जा, बांगाल जा, मुस्लिम जा, बर' जा, जेसेबां दङ बिटिसि ओनसोलाव, जोङो सुखुयै संसार जानोसै। गोदानहै आरो सोरखौबा लाबोनानै जोंनि गेजेराव नांलायनायखौ जों आरो लुबैयाखै। जोंबो बै आन्दलनाव जोंनि फिसाफोर थैनायखौ आरोबाव जों लुबैलिया। बेनिखाय जोंनि दैदेनगिरिफ्राबो साननांगौ। बेनिखायनो जों गंग्लायनो नाङा। दा दिनै साहा फांसेयाव 2000 होगोन होनदों, माबा गय फांसेयाव 600 होगोन होनदों। जों खेबसेल'सो मोनगोन। सोरहाबा 100 बिगा दंबा हयथ' क्रर थाखा मोननो हागौ। खेबसे मोनगोन बे क्रर थाखाया। दिनैनि दिनाव बेखौ खरस खालामनो सानसेबो सम नाङा। जोङो खेबसेनो मोनबाय। सोरबाया मोनसोबाय होननानै गारि बायगोन, न' लुगोन, देलायगोन, बहाबा गारहैगोन। बिनि उनाव जोंनि बै फिसानिफ्राय फिसौ, फिसौनिफ्राय बै फिसौफोरहा लासै बहा थांनानै रायजो जाहैगोन? बहा मा आबाद मावनानै जागोन? बेफोरो जोंहा साननो गोनां। नंगौ, बे खथिपुरन जोंनि बे बिफां लाइफांनि थाखाय होगोन, खेबसे मोनगोन जोङो। नाथाय जोंनि हा हुवा थाब्ला जों बोसोर बोसोर जोंनि बिमा बिफाया, आजौ आजैया थैलांनायनि उनाव जोंनि फिसाफोरा मावनानै जागोन, बिनि उनाव बिनि फिसाफोरा मावनानै जागोन, बिनि उनाव बिनि फिसाफोरा मावनानै जागोन। बे जोंहा जुगे जुगे थालांबाय थागोन। नाथाय खेबसेल' मोननाया जों खेबसेनो मोनबाय, खेबसेनो जाबाय, खेबसेनो बाहायबाय, खेबसेनो जोब्बाय। जोंहा आरो भबिष्यत इयुनाव जेबो गैलिया संसाराव थांनानै थानायनि। थ' बेफोरखौ जोङो जाहाथे मोजाङै सिन्था खालामनानै नायो। हयथ' जोंनि गेजेरावबो मालाबा खेबसेनो जुदि आं 1 कौटि मोनोब्ला होमब्लालाय मोजांसो जागोन माथो होननानै बिदिबो सोरबाया सानफ्लांनो हागो। दानियाथ' थाखा फैसा होमब्ला बयहाबो अभाबाथ' जोबनो गैया, नांगौआथ' जोबनो गैया, नङा होमबा? दा बेनिखाय जों बेफोरखौ एसे गोथौयै सिन्था खालामनानै जाहाथे जोंनि हाखौ जोङो बासायनानै लाखिनो हायो, रैखा खालामनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना बे ओनसोलनि गासै रायजो राजाया जाहाथे खौसे जानानै बयबो जुजिगोन, गसंगोन आरो जोंनि जिथु मोनथाय, बे मोनथायनि थाखाय बयबो जाहाथे मोनसे गारांजों बयबो होसिख्रावगोन, बेखौनो आंनिफ्राय खावलायनानै नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे गाहाम आरो अननाय आरो खुलुमनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।